एसे एनै आसनिफोरखौ मोनबाय 17 बोसोर बिपिएफआव दङमोन ओमफ्राय जेबोथ' मोनाखै अनसाय बिथांखि आरो बिदिनो दा सेल्फ हेल्प ग्रुपनि जिनाखि 75,000 जेनाखि होदों ओमफ्राय बेखौहाय बाद बाखि मोनबाय ओमफ्राय बाद बाखि दंबायो आरो माखासे मोनथ'वाखै मानि थाखाय हाबखो माने 17 बोसोर बिपिएफआव दङमोन ओमफ्राय दा परिबर्तन सरकार जानाय हिसाबै परिबर्तन जानो फैबाय जोङो 17 बोसोर बिपिएफआव दङमोन ओमफ्राय जेबोथ' मोनाखै ओमफ्राय जोङो बिदिनो प्रमद बर' सरकार फैनाय लगे लगे जोङो एसे एनै आसनिफोरखौ मोनबाय बेनि थाखायनो जोङो गोजोननाय मोनदों ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो गोसोआ परिबर्तन जानानै जोङो बुरजा दङ गैयाबो 50+ माखासे ओंखाम जानो थांबाय ओमफ्राय बाद बाखि बेयावनो दं आरो मा आसनि मोनखो नोंथांमोना मोनबाय बिदिनो माने अनसाय बिथांखि आरो बिदिनो दा सेल्फ हेल्प ग्रुपनि जिनाखि 75,000 जेनाखि होदों ओमफ्राय बेखौहाय बाद बाखि मोनबाय ओमफ्राय बाद बाखि दंबायो आरो माखासे मोनथ'वाखै येस मेडाम नोंनि बुंनाय रावावहाय आङो गोजोननाय मोनबाय नोङो 100आव 100% मोजांखौनो बुंदों थारखौनो बुंदों नाथाय माखासे अपोजिशन पार्टिफोरखौबो एसे हुसियार थानांगोन नङाब्ला नोंखौहाय नोजोर होगोन बिसोरो जोङो थांनाय 17 बोसोरावहाय ना सेल्फ हेल्प ग्रुप ना जब कार्ड ना PMAYG ना माबा मोनसे स्किम आइजोफोरनि थाखायबो सेल्फ हेल्प ग्रुप दङमोनब्लाबो हाग्रामा महिलारिनि सरकारा बिसोरनोहाय जेबो सुबिदा होआखैमोन होदोंमोनब्लाबो गावसिनि न'खरनि जाथि खुरमाफोरनोल' बिसोरो सुबिदा होबोदों आरो जब कार्डनि सोमोन्दै बुङोब्लाथ' नोंथांमोना गोसोआवहाय दुखुबो मोनगोन थांनाय 17 बोसोरावहाय जब कार्डआ सोरनियाव थायोमोन मोनसे जब कार्डआ बयनिबो रायजो राजाफोरनि लेबार्सफोरनि आखायाव थानांगौ नाथाय BCDCनि चेयारमेन मेम्बार्सफोरनावसो जब कार्डआ सासेयावहाय 15-20 जमा जानानै थायोमोन आरो बे जब कार्डनि रांखौहाय बिसोरो लेबार्सफोरखौहाय खामानि मावनायनि नामावहाय ओरैहाय सरकारनिफ्राय बख'नानै जानायखौहाय जोङो नुनो मोनदों आरो बेल' नङा PMAYG न'फ्राथ' ओरैनो गोग्लैसोनानै दङ गोबां PMAYG दङ कमप्लिट जायाखै बिसिनि थांखिया जाहैबाय सरकार फैयोब्ला लफायनाय सरकार फैजासिमावहाय लफायनायल' बिसिनि थांखिया सरकारा जेब्लासिम थागोन अब्लासिम बिसोरो दिन्थिफ्लागोन आरो सरकारा बायोब्ला बेखौहाय लफायनानैहाय मावफ्लानानै दिन्थिफ्लागोन बेल'सो BPF सरकारनि थांखि आरो जेफोर आङो हाग्रामा महिलारिखौहाय 100आव 100% रं होननानै साना बिनि जायफ्रा मावग्रा जायफ्रा MLA MP MCLA मेम्बार्सफोर नै बैसोर बायदिफ्रासो हाग्रामा महिलारिनि थाखाय गेरेन्टि मावनानै होयो दा गुदियानो जुदि मोजाङै लिडिं खालामखानो रोङाब्ला बिजौआ माब्रै मोजां जानो नोङो मोनसे बिफांखौहाय गुदियावनो देरफुनाय समावनो फोसाबनानै होखायाब्ला उनावहाय बियो गेदा गेदि फिथाइफ्राबो गोरोन्थि थाइहैगोन थिग बेबायदिनो BPF सरकारनि रायजो सालायनाया दानिया फैदो लोगोफोर जोङो बयबो मिथिगौ बावैसो सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगावआवहाय UPPLनि मिटिङा जानानै थांबाय 13 नम्बर समस्ति चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेयावहाय गिदिर गोलावफ्रा UPPLनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा बिबुंथि होखो मा फोरमायखो बेखौहाय नोंथांमोना जोबजासे खोनासंदो एटलिस्ट 2,500सो दिनैहाय सुबुंफ्रा दिनैहाय UPPLआव जइन जादों बेयो जोंनि थाखाय मोनसे पजिटिभ साइन जेखौहाय जोङो ज'यै मावनो होननानै जोङो हांख्रायबाय थादों बेबायदिनो रायजो राजाफ्रा खोनासंनानै दिनै ओंखारबोदों आरो स्पेसियेलि सबसे मोजां मोनदों होननानै बुङोब्ला मोननाय मोनैयाथ' गिदिरनि खोथा खिन्थु जोंनि बे ओनसोलावहाय जे सान्थिया फैबाय बेखौ लानानै गासै जाथियानो दिनै मोजां मोनदों आरो जेनोखि जोंनि बे BTR हालामाव जोङो सेंसनजोंल' जों थानानै थाया गावबागाव न'खरनि बिजनेस मावनायाव दिनै लामाफ्रा फ्रि जादों थांलाय फैलायनि थाखाय मोजां जादों खामायनायावहाय एसे हेफाजाब होदों फरायनायाव हेफाजाब होदों गेलेनायावहाय बेबायदिनो जों जौगाबोदों दा बेबायदि मोनसे परिबेस मोननायखौ रायजो राजाया निस्सय लाखिबाय थालांगोन होननानैहाय दिनैहाय मोनसे सिमांजोंहाय दिनैहाय गोबां मानसियानो दिनैहाय बेवहाय जइन जादों आरो बे जोंनि बे फार्स्ट फेजसो आरो जोङो उनावहाय जालांबाय थागोन
स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला बेहाय मोनसे लजिकेल खोथा थायो आं BPF-निफ्राय फैखानाय मानोना BPF-नि मानसिफ्रा आंखौ टटेलि पार्टि हिसाबै नङाब्लाबो मानसि हिसाबै जोंहा मोनसे मोजां सोमोन्दो दं आरो जोंहा मोजां बेबायदि अनलायलायनाया दं दा बेनिखायनो बिथांमोना दिनै सोंबायबा आरोबाव दिनैहाय BPPL-आव बिथाङा थांबायबा जों बेयावनो दङ खोथा मोनसेल' मथ' आरो जोंनि बे ओनसोलावहाय दा सान्थि भाबै जोङो दिनै खामानि मावनो मोन्दों आरो बेखायनो दिनैहाय जि बुंदों दिनैहाय BPF-नियानो जा बा बबेबा पार्टियानो जा दिनैहाय ओंखारबोदों बेयो जाहैबाय नेक्स्ट जोंनि थाखाय बे ओनसोलावहाय जोङो जौगाथायखौ लाबोनो आरो सान्थिखौ लाखिबाय थानो थाखाय दिनै गासै जोंनि 13 नम्बर चिरांनि रायजो राजाफ्रानो दिनै सिमां नुदों आरो बेयो बाख्नायजाथाव दिनैहाय गोबां मानसियानो खेबसे रायदावनायावनो जोंथ' दंखायोआनो बेबायदि बुंनानै दिनै ओंखारबोदों आरो गोबां जोंहा सिङावहाय बेबायदिनो वेल विशारफोर जोंहा दङ जोङो बेखौहाय आस्थियैनो जोङो नुलांबाय थागोन आरो बे जोंनि थाखाय फार्स्ट पेजसोमोन आरो UPPL हान्जा जेननायखौथ' जों माने बेथ' डाइरेक्टलि जों बुंनो हाया खिन्थु दिनैनो नुबायना जेनगोन ना देरहागोन दिनैहाय 250-2500 जन मानसिया मानो फैदों बिसोरनि भटआ सासेयाव लाबोबाबो बेसेबां बारा जाहैगोन ना जाया जेनेबा साब्रैबा गथ'जा 8000 जोंनि बे समस्थियाव इनटेक्ट जोंहा दंखायो हिसाबै आरोबाव बेयाव सापर्ट फैयोब्ला जोंहा जेसेबां सिगां हरदोंमोन बेनिफ्राय बांसिनसो जों हरनो हागोन होमबा प्रत्येक समस्थिनिफ्राय बांसिन फैयोबा बे देरहानायनि मोनसे लजिकेलाव जोंहा फैखायो ओरैनो अंक हिसाबैबो जोंहा फैखायो दा बेखायनो जोङो दिनै मानसिफ्रा बुंगोन गावगाबागाव पार्टिया बयहाबो गावगाबागाव पार्टिखौ मानसिखौ हमथानायनि बेबायदि बुंगोन उमुगा जेनसिगोन बोरै जासिगोन बेबायदि जायाखै बेबायदि जाया बे बुंलायलायबाय थाखाय बे राजनितिकनि नियम नितिखा खिन्थु प्रेक्टिकेला मा दिनै गोबां पिकचार मानसिनि माने जमा जानायनि जों पिकचार नुबाय ओंखायनो पिकचारफ्रानो रायलायो बे पिकचारानो खोन्थाखायो बेखायनो फैगोनावबो जों आसा खालामदों दिनैहाय जेनाखि एलायन्स गभर्नमेन्ट बेनो देरहागोनखौ जों दिनै मोनसे रोखा नुदों बेयावल' नङा दस्रा समस्थिफ्रावबो जोङो बेबायदिनो गाजा गोमजा रायजो राजा ओंखारनायखौ जोङो नुदों आरो মই ওয়েলকাম কৰিছোঁ আদৰণি কৰিছোঁ সকলক আমি নতুন ৰাস্তাতে আমি যাব লাগিব আমি জানো যে এই চৰকাৰ আমাৰ UPPL চৰকাৰে ইয়াত যেতিয়া নেকি 2020 আমি 27 জানুৱাৰীত চুক্তি কৰিলে ইয়াৰ পিছত আমাৰ এই অঞ্চলত সবচে ডাঙৰ আমি এটা ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়া ইয়াত উপস্থিত হোৱা আমাৰ দলৰ প্ৰাক্তন সাধাৰণ সম্পাদক মাউথি ব্ৰহ্ম হাজোৱাৰী ডাঙৰীয়া ইয়াত উপস্থিত আমাৰ দলৰ কেন্দ্ৰীয় সাধাৰণ সম্পাদক আৰু পলিটিকেল সেক্ৰেটাৰী MCLA মাধৱ চেত্ৰী ডাঙৰীয়া আমাৰ পাৰ্টি চিৰাং সমষ্টিৰ MCLA অমৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়া ইয়াত উপস্থিত আমাৰ ওমেন উইঙৰ সভানেত্ৰী প্ৰতিভা ব্ৰহ্ম ডাঙৰীয়ানী পলিটিকেল এডভাইজাৰ টু চিফ ডক্টৰ বেল্লাউকে কাৰ্জী ডাঙৰীয়া প্ৰাক্তন বিধায়ক সঞ্জীৱ বসুমতাৰী ডাঙৰীয়া আমাৰ কেন্দ্ৰীয় সম্পাদিকা মুৰ্ছিদা বেগম ডাঙৰীয়ানী ইয়াত উপস্থিত আমাৰ জিলা সভাপতি নিৰ্মল ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আমাৰ অমৰজিৎ বসুমতাৰী ডাঙৰীয়া প্ৰমুখে আজি এই সভাত উপস্থিত আমাৰ দলৰ বিভিন্ন বিষয়ববীয়াসকল আমাৰ দললৈ যোগদান কৰিব অহা এই অঞ্চলৰ শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ তথা দাদা বাইদেউসকল ভাই ভনীসকল মই সকলোলৈ আদৰণি জনাইছোঁ दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गासैबो आलासि बिथांमोन आरो लोगोसे दिनै UPPL हान्जायाव फर्मेलि हाबनो थाखाय एबा बाहागो लानो थाखाय फैनाय सिबिनां रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन
दा बे समाव आं बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो लोगोसे नोंथांमोना जोंनि हान्जानि एबा दोलोनि हांख्रायनाय बायदियै बयबो फैनानै बाहागो लानायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। ओंखाम उखैदों नामा रायजोफोर? भुक লাগিছে? भुक লাগা নাই? भुक লাগিছে না? কিছুমান অলপ ফূৰ্তি ফূৰ্তি লাগিছে, কিছুমান অলপ দুখ লগা যেন দেখা পাইছো মই। আচলতে দুখ লাগিছে না ফূৰ্তি লাগিছে? ভুক লাগিছে। ইফালে টেবুলবিলাক পাৰি থৈছে, আমিও ভাবিছিলোঁ তাতে বহি যাওঁ নেকি আগতে। এতিয়া মিটিংটো যিহেতু হৈছে, মিটিংটো আগতে কৰিব লাগিব। বিশেষকৈ আজি আমাৰ এই বামুণ গাঁৱত পুনৰ এবাৰ আমাৰ দলীয় সভা আয়োজন কৰি আৰু ইয়াত প্ৰায় 2500 মানুহ জইনিং প্ৰগ্ৰাম লৈ আমাৰ 13 চিৰাং সমষ্টিৰ দলৰ যি স্থিতি এইটো শক্তিশালী ৰূপত আজি প্ৰদৰ্শন কৰাৰ কাৰণে আমাৰ ব্লক কমিটিৰ প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী বিষয়ববীয়াসকল আৰু ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। আমি সকলো জানো যে এটা পৰিৱৰ্তনৰ চিন্তা লৈ UPPL দলে UPPL বিজেপি আৰু GSP লগ লাগি 2020 চনত আমি চৰকাৰ গঠন কৰিছিলোঁ। আমাৰ চৰকাৰ গঠন কৰাটো প্ৰায় 3 বছৰ হৈ গ'ল। এই বিশ্বৰ ভিতৰত সকলোতকৈ শক্তিশালী গণতান্ত্ৰিক দেশ। এই দেশত ৰাইজে 5 বছৰৰ মূৰে মূৰে ভোট দি পেলাই চৰকাৰ বনায় আৰু চৰকাৰৰ ওপৰত সকলোৱে নিৰ্ভৰ কৰে কি আমাৰ